फिसा हिन्जाव थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव गोजाव मिथिबाय नों फिसा हिन्जाव नों गुबुननि दान लाखिनांगोन सानसे न'खर गोदान सानसे जानांगोन नों एंगार हाया बेंस' हाया बिमा बिफानि थैनि सोमोन्दो ओजोंहा थागोन संसारनि बान्दो खाङै नांगोन बाहाय नांगोन खोन्दो खोन्दो सोलेर थांगोन बैसो थांगोन आन्दो आन्दो थेवबो नों जानांगोन बबेबा न'खरनि माइनाव बिहामजो अब्ला नों जानांगोन आथिं गाजब आखाइ खबजब न'खरनि बयखौबो बोजब बोजब दैज्लां बोथोर सफैनोसैबोला गायनाय फुनायनि सम जानोसैबोला लानांगोन नों सौखा फुखा माइरंदो गोजो गोजो नायफिननांगोन सामलायनांगोन बिहाव बिखुनजो रायब्लाबो बुब्लाबो सिरिहै सहायनांगोन नों जायोब्ला बिहामजो सोलिनो मोननाय नङा नों न'खर फुदुं बेनो नोंनि संसारनि बाला गुदुं हर सोरांब्लानो माइ जाव माइरं जाव बाला गुदुङा मा दानो नों सोलोंलां फिसा हिन्जाव थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव गोजाव ओइ फिसा हिन्जाव गोजोन्थों आदसा